Nabardनि हेफाजाबाव ट्रेनिं अन टाइलरिं टू वुमेन एचएसि सोलोंनाय मावबादा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्टसापुरि सानजारि नोगोरनि सृजन ट्रेनिं हलाव 15 साननि थाखाय थांनाय 13 मेनिफ्राय ट्रेनिं अन टाइलरिं टू वुमेन एचएसि फोरोंनाय हाबाफारि सोलिदोंमोन आरो बे हाबाफारिखौ माइक्र' इन्टारप्राइज डेभेलपमेन्ट प्रग्रामनि गेजेरजों सृजन भलुन्टारि अर्गेनाइजेसन सिमेन्टसापुरिया लादों आरो बे हाबाफारिखौ हेफाजाब होदों नाबार्डआ। बे हाबाफारिया दिनै जोबथा सानमोन आरो सोलोंनाय हाबाफारियाव सिमेन्टसापुरि हालामनि गोबां दाब दाब गामिनि सोलोंगिरि मोननो हादों आरो दिनै सोलोंगिरि बिथांमोननो गासैनिबो गांफा गांफा सार्टिफिकेट होनाय जादों आरो दिनै जोबथा सानाव नाबार्डनि डिडिएम आमलान रन्जन तामुली बिथां आरो लखिमपुर धेमाजि जिल्लानि डिआरसिएस रुपरन्जन दास बिथांमोना फैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होफैदों आरो जोंनि रादाबनि गेजेरजों मा फोरमायदों आरो बे सोलोंनाय आयदायावनो सोलोंनानै मोजां मोनदों होनना फोरमायदों सोलोंगिरि ललिता उर्गिन बिथांजोआ। নাবাৰ্ডৰ উদ্যোগত আৰু সৃজনৰ সহযোগত আমি দুটা এমএডিপি প্ৰগ্ৰাম আজি কৰিছিলোঁ, এটা কাটিং এণ্ড টেইলৰিং আৰু এটা এমব্ৰইডাৰী। তাৰ লগতে আমাৰ এটা এলইডিপি প্ৰগ্ৰামো চলি আছে ৰিস্পিনিং আৰু নেচাৰেল ডাইঙৰ ওপৰত। তো ইয়াৰ পৰা আমাৰ প্ৰায় 150 মহিলা আমাৰ ইয়াৰ পৰা বেনিফিট হ'ব। প্ৰায় আমাৰ 50টা আত্মসহায়ক গোট ইয়াৰ পৰা বেনিফিট হৈছে। তো আমি যেনেকৈ আগতেও আমি মহিলাসকলক আমি ইয়াত ট্ৰেইনিং দি পেলাই তেওঁলোকে পিছত বম্বে দিল্লী তেনেকুৱা সুৰজকুণ্ড মেলা বা মহালক্ষ্মী সৰস্বত পাৰ্টিচিপেট কৰিছে। তো আমি আশা ৰাখিলোঁ যে এইবাৰ যিখিনি আমাৰ মহিলা আমাৰ সৃজনৰ উদ্যোগত যিখিনি ট্ৰেইনিং লৈছে মহিলাখিনিয়ে নিশ্চয় তেওঁলোকৰ এটা উজ্জ্বল ভৱিষ্যত হ'ব, তেওঁলোকে এখন ভাল বজাৰ পাব আৰু লগতে মানে তেওঁলোকো যাতে এটা প্ৰেৰণাৰ সূত্ৰ হ'ব। এমব্ৰইডাৰী আৰু টেইলৰিং কেনেকুৱা পালে প্ৰশিক্ষণটো কেনেকুৱা পালে? বহুত ভাল পাইছোঁ মই শিকি ইয়াত। আগতে মই জনা নাছিলোঁ, ইয়াত আহি মই বহুত ভাল পাইছোঁ। এতিয়া আগৰ পৰা মই শিকিম বুলি আশাতে আছিলোঁ, এতিয়া ছাৰহঁতে ইয়ালৈ আনি খুব ভাল কাম কৰিলে। ছাৰহঁতলৈ ধন্যবাদ জনাইছোঁ। মই সেইটো ভৱিষ্যতে মই নিজেই কিবা এটা কাম মই কৰিম বুলি ভাবোঁ। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।